दाना बे हावरिया मेनलाहा सानै बिसि दङमोन गोदोथ' बर'फ्रा सानै साथाम हिनजाव लायोमोन नालाय बे नंखाथारगौ जोंबो मिथिगौ जोंनाबो आबौआ बेबायदिनोमोन एसे जाय हक बिदा फंबाया रावबो सनाखै बामोनफ्रा सानसेखालि दे सेंग्रा नोंथ' बोलोग्रा जाबाय नोंसोर राजा जानोसै ओंखायनो ट्राइबेलनि नामखौ लाला ट्राइबेल नंला नोंसोरो हिन्दु धोरोमाव हाबदो हिन्दु धोरोमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोरो गुस्लायबाय जेरेखम माबायावहाय हजोंहाय डिमापुर ओरै माबायाव मा होनोमोनलाय काछारावहाय कृष्ण चन्द्र आरो राजा इरागदावखौ गबिन्द चन्द्र खालामनायावहाय मोसौनि खुगाजों हाबनानै मोसौनि खुगाजों ओंखारहोदों बेबायदिनो 7 दिन हाबलाय ओंखारलाय हिन्दु खालामबाय ओमफ्राय बेनिफ्रायनो बिथांमोना हिन्दु धोरोम आजावनानै गावसोरखौ बर' नङा होनजेननायानोसै बेहाय कचबिहाराव बेनो जाबाय दाना बिस्सु आरो शिशुखौ बामोनफ्रा मा खालामबाय जे नोंसोरो राजा जानायखाय ट्राइबेल नंलिया क्षत्रिय जाबाय बामोननि उनावनो क्षत्रिय ब्राह्मणनि उनावनो क्षत्रिय राजा हादोर रैखा खालामग्रा सेनापति जाबाय क्षत्रिय बेखायनो नोङो बिस्सु आरो शिशु नंला बिश्व सिंह आरो शिष्य सिंह जाबाय गिबियावनो आङो बे कचबिहारनि गुसुं बाथ्राखौ बुंनि जोंनि बर' फिसाफ्रा मिथिया एक्चुअलि मानसिखौलाय बिदिनो बर' मोखांबो नुयो अनन्त रायखौ खारन बिसोरो बर' जाथिनिफ्राय बारा गोजान नङा एक नाम्बारावहाय जोंहा बै बांलादेशआवहाय गोदो बर'नि मोनसे रायजो दंमोन जयपुर होननाय आं बेखौ बोरै मिथिगौ होनोबा आं लेखायावबो फरायनो मोन्दों आरो जोंनि गोदोनि लांदां गानावहाय आं जाबाय हा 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 जयपुर राजानि नीलाम बर' राजा होनलायनाय आरो दा बेखौ आंहा बिराद मोजां गोजां बोथोराव नायनायाव गोसोआव दङ जे बांलादेशनि जयपुर होननाय मोनसे जायगाया बर'नि रायजोमोन आरो बे जयपुरनि राजाया नीलाम बर' दाबो धुब्रिना अबेबा बिलासपारानिफ्राय मोनसे बास हगारो नीलाम्बर बास होननाय बे नीलाम्बर नङा नीलाम बर'सोमोन बे नीलाम बर' राजाहा गावनि रायजोआव सासे मन्थ्रि दंमोन बे मन्थ्रिखौ सुसि फात्रा होननानै बुङो बे गरिब दुखियाफोरनिफ्राय टेक्स सुसिनानै जाग्राखाय बेखौ सुसि फात्रा बुङो आरो मा दाना सुसि फात्रा सिमां दङ जाहैदों नीलाम बर' राजाखौ जोख्लायनानै गाव खनसेब्लाबो राजा जानायथारगौ होननाय सानसेखालि बेबायदिनो खायदा खालामबायनो बेहा गोबां हिन्जाव दङ गोबां फिसाफोर दङ सासे फिसानि आखाइखौ थबस्र' दानस'नानै आसिखौ थाल्ला बे राजानि मोनसे गेदेरथार बसाव आसिफोरखौ गोदानानै अमा बेदरजों होफाबाय जाहैबाय दाना बावहायनो सासे आलासिया मोनबाय आयौ हनै दिनै राजा नीलाम बर'नि राजानि बसावहाय माबा मानसिनि आसिसो अर्थात बे मानसिखौ गोदानानै जाहोबाय नामा होननानै बिराद दावराव जाबाय बावहायनो खावनै जाबाय खावसेया सुसि फात्रा मन्थ्रिजों थाबाय आरो खावसेया राजा नीलाम बर'जों थाबाय जुद्ध जाबाय राजाजों बुहा हानो राजाजों जेनबाय दाना राजाजों जेननायखाय सुसि फात्राया मा खालामगोन मा मागोन ओरै थांहां ओरै फैहां मुगल राजानि मदद लाहैबाय मुगल राजानि मदद लानानै बियो नीलाम बर' राजाखौ फेजेननानै सिखोनाजार हाजोआव होखारहरबाय दाना बै नीलाम बर'आ जेब्लानाखि सिखोनाजार हाजोआव दङमोन बेवहाय बै बोरैहाय बेंगलनि बे कचबिहार एरियायावहाय मोनसे गामियाव खाथि खालाखाय बियो सासे गथ'खौ सासे मोनसे न'खरनि सानै फिसालाफोरखौ बियो माने दावहा माब्रैहाय राजा जायो सान्थ्रि जायो बेखौ फोरोंदों आरो मा खारन बेखौ जोंबो मिथिगौ जों लांदां गान नायग्रा नालाय जोंबो गोदो उन्दैयाव गामियावहाय सोरबाया राजा जागोन सोरबाया सेनापति जागोन सोरबाया जखार जागोन सोरबाया सान्थ्रि माबा माबि जानानै जोङो गान गायो आरो मा दा बे रोखोमनि नीलाम बर' राजाया सानै सेंग्राखौ फोरोंदों आरो मा बे सानै सेंग्राया सोर दाना बेखौसो बर'फ्रा मिथिनो नांगौ आरो मा बे सानै सेंग्रायानो जाहैबाय शिशु आरो बिशु हा बे शिशु आरो बिशुआ सोर बे शिशु आरो बिशुआ जाहैबाय हावरिया मेनलानि फिसाफोर बे हावरिया मेनलाखौ बामोनफ्रा गोदोथ' जारिमिन लिरगे लेखा गोरोङा बामोनल' संस्कृतखौथ' ट्राइबेलफ्रा फरायनो मोनामोन दांनो मोनामोन दा बेखायनो बामोनफ्राल' लेखा गोरों बामोनफ्राल' लिरो दा मा जाहैबाय बिसोरो बै हावरिया मेनलाखौ मा लिरबाय बिसोर हारिदास मण्डल दांना होबाय बर'निफ्राय लोगो लोगो खोथोम सेस नङाबा बिनि नामा हावरिया मेनला बिमा बिफा गैजायैखौ हावरिया होनो आरो उन्दैयाव गुंग्राय ल'ल' लालाखाय बेखौ मेनला होनदों गामिनि मानसिफ्रा हावरिया मेनला दाना बे हावरिया मेनलाहा सानै बिसि दङमोन गोदोथ' बर'फ्रा सानै साथाम हिनजाव लायोमोन नालाय बे नंखाथारगौ जोंबो मिथिगौ जोंनाबो आबौआ बेबायदिनोमोन एसे जाय हक बिदा फंबाया रावबो सनाखै दाना बे हावरिया मेनलाया सानै बिसि दङ आरो बे सानै बिसिनि मुङा जाहैबाय हाम्फि आरो जाबसि दाना बे बामोनफ्रा जारिमिन लिरगिरिफ्रा बे हाम्फि आरो जाबसिखौ सोलायना होबाय हिरा आरो जिरा दांना होबाय खोथोम बर'निफ्राय जोबजेनखाबाय हावरिया मेनलाखौ हारिदास मण्डल खालामबाय हाम्फि आरो जाबसिखौ हिरा आरो जिरा खालामबाय दाना बे हाम्फि आरो जाबसिमोनहा सांग्रेमामोन जाहैदों सानसेखालि बोरैबा बोरै बे बाथौ बोराइनाव खुलुमसनबायनानै सानै गथ' मोनबाय आरो बे सानै गथ'नि मुङानो जाहैबाय बिस्सु आरो शिशु
दाना बै बिस्व आरो शिशुआ सेंग्रा जालाङाद आरो बे बिस्व आरो शिशुखौनो नीलाम बर'आ दावहा फोरोंनानै सेंग्रा जालाङाद दावहारु खालामदों आरो मा बे ओनसोलाव ओमफ्राय बिनिफ्राय दाना बामोनफ्रा सानसेखालि दे सेंग्रा नोंथ' बोलोगोरा जाबाय नोंसोर राजा जानोसै ओंखायनो ट्राइबेलनि नामखौ लाला ट्राइबेल नंला नोंसोरो हिन्दु धोरोमाव हाबदो हिन्दु धोरोमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोरो गुस्लायबाय जेरेखम माबायावहाय ओजोंहाय डिमापुर ओरै माबायाव मा होनोमोनलाय काछारावहाय कृष्ण चन्द्र आरो राजा इरागदावखौ गबिन्द चन्द्र खालामनायावहाय मोसौनि खुगाजों हाबनानै मोसौनि खुगाजों ओंखारहोदों बेबायदिनो 7 दिन हाबलाय ओंखारलाय हिन्दु खालामबाय ओमफ्राय बेनिफ्रायनो बिथांमोना हिन्दु धोरोम आजावनानै गावसोरखौ बर' नङा होनजेननायानोसै बे कचबिहाराव बेनो जाबाय दाना बिस्व आरो शिशुखौ बामोनफ्रा मा खालामबाय जे नोंसोरो राजा जानायखाय ट्राइबेल नंलिया क्षत्रिय जाबाय बामोननि उनावनो क्षत्रिय ब्राह्मणनि उनावनो क्षत्रिय राजा हादोर रैखा खालामग्रा सेनापति जाबाय क्षत्रिय बेखायनो नोङो बिस्व आरो शिशु नंला बिस्व सिंह आरो शिष्य सिंह जाबाय दाना जै सिंह मोननाय लोगो लोगो हय मुई बर' मानुनो हय मुई ट्राइबेल नो हय मुई दाब्ले दाब्ला माबा साम' जाग्रा एम्फौ जाग्रा आं नंलिया आङो बामोन बंस'नि थै मोनदेरनाय जाबाय बामोननि गाइखेरजों दुगैनानै आङो हिन्दु जानाय लोगो लोगो सानबाय दाना मा खालामबाय बे बिस्व सिंह आरो शिशु सिंह सानैनि मादाव सासेया माने देरगबाय लावगबाय बे जाय बिस्व सिंह दाना बे बिस्व सिंह 18 जन हिन्जाव दङमोन बे 18 जन हिन्जाव 3ल' बर' हिन्जाव बाखिया सोरबा काश्मीरिनि हिन्जावनो सोरबा बेंगलि हिन्जाव गरदेसा सोरबा उरिया हिन्जाव सोरबा बेंगलि हिन्जाव सोरबा मुस्लिम हिन्जाव सोरबा उमुक हिन्जाव 18 जननि बे फिसाफ्रा 3ल' बर' अब्ला बे बहा बर' जानानै थाबावगोन साननाय हनाय बिमाफ्रा गाबागाव सानस्रि गाबागाव राव हारिमु फोरोंबाय जोबनायावहाय बे बर' जोबलांबाय आरो आं बर' नङा मै राज बंश राजार बंश होननाया बेवहायनोसै दा बेखायनो जेखियानो जाया मानो दा एक्चुअली बे अनन्तराय बिथाङा माखासे बंसिफोरखौ जारिमिन मिथियैफोरखौ लालाबायनानै रायजो जानोसै इउनियन टेरिटरि जानोसै होननाया बे नंखाय बियो जानो हाया बेखौ अमित शाहया बे माबा बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीखौ सिगिनोसो सिखायनोसो जे नोंथाङा जोंजों बिजेपिजों एलायन्स जायाबा नै आङो बेंगलखौ बोखावनोसै होनबाय मोनसेखौ जाहैबाय गुरखालायनाव होनसै मोनसेखौ जाहैबाय नर्थ बेंगलाव होनसै बर' आरो आदिबासि ज' जानानै आरो मोनसेखौ कचबिहाराव होनोसै दे बेवहायनो बे खोथाया फैदों आरो खिन्थु बे जाया